नमस्कार मैं बरटी गामदे डेरे रा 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 डेरे रा डेरे रा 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 डेरे रा आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो जानाने नोंनि खोथा सानना मेगन मोदै जायो आं माने नखि आंना खोमोजां मानो माने नखि आंना खोमोजां मानो माने मैं तुमाखौ जानानै आंखौ नों मोजां मोनोब्ला आंजों फैथादो सना नोंखौ आं जुलि जानोसै आं नोंखौ मोजां मोनो डेरे रा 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 डेरे रा डेरे रा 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 डेरे रा नोंखौ आं मोजां मोनना रंजाखांबाय सना खेबसे बुंबावदोना सना माने नखि आंना खोमोजां मानो माने नखि आंना खोमोजां मानो माने मैं तुमाखौ जानानै आंखौ नों मोजां मोनोब्ला आंजों फैथादो सना नोंखौ आं मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो।
you